ना आंनि सिगां थांबाय माने जोंफिनो ओमफ्राय नै दा नुथाराखै आं सानदों लायथारासै गाज्रि जाबाय खोमा होननानै सलायदों माबालायबाय मोजाङाखै हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ फरायनाय थाबाय ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ माबायदि ओंखामखौनो मोनजानाय नंला खोमा दिनै 7:30 जाबाय 8थासिमाव बानायखांनो हागोन हाया मा दै बायदि खिसि खिसि बायदि होनदों फैयो हो दै सिनि बायदि होनदों बेसे मोजां खोनायो जा बै मोनसे दंबावो ना सिलाया केसानो माबा जाबाय जोंना ओंखाम मोनजानाय नंला खोमा दिनै हनै सासेया बानायगासिनो दे थाब थाब बानाय 8था जानायनि सिगां फिसाबो गिदिरबो खानै दखान होनो हागोन माथो बैयाव जिरायनानै गेस फाहामग्रा माबा फाहामग्रा बैयाव जिरायना थाहैनो हागोन माथो मारै रोङा नों नै खालामबा ओरै जायो होननानै मारै मिथिनाय अबाव नायना लाखाया सोर बानायनायखौ सिख्ला गेस बानायलायग्रा सोर सिख्लालै दखानखौनो होनो हागोन माथो गेस बानायग्रा माबा बानायग्रा आरो मा मा रोंबावगौ बिजिया गोमा माबागोन माबा माबि फिसाबो दं दालि जागोन नामा नोङो दालिया एसे दं बाबाया जागोन खोमा बेखौ जायोबा गोदान संनांगोन दहायनो लाब्राया दं नोंनिया आलु खांखिलर दाङा ओमफ्राय थिथा गरलाखौ एवनाय जादों थाव साव जेबो होआखै ओमफ्राय दालिखौ दिनै गोथावसो मोनजाबावदों फैदोंलै बिलाय ओइ दोनसै बाबु दोनसै सेन्देलखौ उल्था जाबायलै बाबु उल्था जाबाय उल्था जाबाय ओरै दोन नै दिदिया मा जामारदोंमोन ओमफ्राय मा जादों दा एसे मिथिगोन दा बेखौ बानायजोबखांनानै जायाबालाय गेसा माबा प्रब्लेम दङ गेस टेंकियावनो गेस फैनाया बेखौ बानायनानै जाबाथ' बेयाव जादोंमोन होनना मिथिसिगोन नामा जायाबासो दिनै ओंखामखौ मोनजानाय नंला गैया मा खालामना जागोन दखानाव थाबाबो फट' लायना जानो हागौमोन ना जासिगोन खोमा दे देलाय लागायनाय नै ओइबो गोराथारना माबाया बेयो गोरा मोनखादों आं एबारनिखौ देलाय लागायनाय नै रोंगौथ' रोंगौथ' मा सानना फाहामामोन नोङो जाफुंसिगोन नोंना हाबाय दे माबा मोनसेथ' बेफोरबायदि खामानि मावबा बेखौ हाबाथाय ओरैबायदि खायफा बेखौ हाबाथाय आं ओरैबायदि एकदम बिदि सानना खालामोना खायफा सोरनिबा गेस फाहामनांगौ दंबा होनना खोन्थाहरनांसिगोन नोंखौ गेस गंसेयाव बानायगासेयाव 50 थाखा 100 लानो हागोन माथो हो
300 400 लाङोलै सोरो बानायग्राफोरा गिदिं गिदिं बानायग्राफोरा मालाय नोंबो गिदिंनो हागोन माथो गेस बानायग्रा होनै गाबोनबो इदि गिदिङा मानो कर'ना टाइम बयबो न'आवनो था गोनां जाब्लासो ओंखार इम्परटेन्टबासो ओंखार बहाबा थांथारनांगौ जायोब्लासो ओंखार ओरैनो ओंखारलाबायनाङा एसे सिरियास लादो जाबाय गेसआ आंलाय ओंखामखौनो मोनजालासो नंदोंमोन दिनै ओंखामखौनो संनो मोननाय नंला खोमा सानलायलायदोंमोन गेसआनो मा जायामोनबा ओमफ्राय दा मोजाङै माबाजोबनानै जाबाय आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो जासिगोन जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन बाय बाय